जोबोद दुखुनि खौरां थांनाय 13 एप्रिल जि जोंनि रंजालि बैसागुनि मोसौनि जि बैसागु बा मोसौ थुखैनाय सानखालि मोनाबिलि समाव हरखाबनो गोब्राब देहायारि जेंना जानानै गुवाहाटीनि हस्पिटालाव ट्रिटमेन्ट खालामबाय थानायावनो आंनि आफा आदुला कसारी बिथाङा रुंसारि जायो आरो बिथांनि जि मोनसे जोंनि बाथौ धोरोमनि नेमखान्थि बायदियै बिथांनि सोरगोआरि आत्मानि सान्तिनि थाखाय आरो जि मोनसे सारादु खुंनाय बेखौ जोङो दिनै मावफुंबाय आरो बिथांनि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै थायो आङो मिजिंथिबाय। समाजनि आरो बे ओनसोलनि सासे बयजोंबो सिनायजानाय अनसायजानाय सासे समाज सिबियारि हिसाबै गुदि फरायसालि गायसननाय, बाथौ धोरोम गामियाव गायसननाय आरो हा गैजायै सुबुंफोरनो हा हुनि मोनथाय होनायनिफ्राय लानानै गासै खामानिफोरखौ बिथाङा मावदोंमोन आरो बेखायनो दिनै रायजो राजाफ्रा बाहागो लादों आरो बे हाबाफारियावनो आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो श्रद्धान्जलि होनो बिबार बावनो थाखाय दसे सम नुजाफैदों। बिटिआरनि मानगोनां श्री प्रमद बर', आसामनि मन्थ्रि अशोक सिंघाल, आं साथामनोबो न'खरनि जानानै ओनसोलनि आरो गामिनि जानानै गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो हामलायनायखौ बावदों। बिथांमोना जोंनि दुखुनि समाव दसे नुजाथिनानै जोंखौ बोलो होबाय, बेनि थाखाय आङो धन्यबाद बावबाय। गोजोन्थों। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन, बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, 3rd and 4th ग्रेड, रेलवे, एसएससि, आर्मी जीडी, अग्निवीर, बेंक, पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।